रकमानि कारण हंखाय माने टाटा हॉस्पिटल पुलिया तो जों बेंगालुरु थांगा बेंगालुरु तो माइया डाइरेक्ट न साइरिका ये बेंगालुरु मुम्बाइआव थांगा यार तो टाटा हॉस्पिटल बो जोंनाव सावो माने मो केमुरि फानंगिया नाखन दो पुनि हॉस्पिटल खानो लांगै फुनुबि यार कयदिन तंखा तंगै ओ हिम्स हॉस्पिटल होननाय बुइसालायाव यार जोगाजोग खालायके जोगाजोग थांगै यार बिखि रक्सारि तो खाख्लाब सामारावसो मिथिसा कमी मा हाइबं हिसाब आबो बारि मा हाइबं हिसाब कुनु संसे मायाबो ओमफ्राय गाबोन बिथि आरो तुइ बरक साबो न मास काइसानि बिथिरि हनो नरक सुदां खाबो थांखंगैदि पाइखा हंखाय ताइसा बन तुइ फाइदि जों चेकआप उनको खाइ ताइसा बिथिरि हपिदान होनि साम हातिनि साथा जेहेतु बोथोराव जे गोबां मुंबाइ थांमोनबा जेहेतु ताबो समजनानै जे आउ ट्रिटमेंट खालामनो रांखौ जरबा बमहाय आउ बाइकौ दिखौ खाना बमहाय पुलो खाबाय तो जे यागो ताइ किसा तंख पुलो माहि पुलो खा no thang phải flight bara ro bising koi thang au emergency ma माने नांखाय बातायसा थानाय हायजा नै ना आबो बिथि जे रहमानि आबो पाइखांखो ते थांपिन ना नां बन प्लांगै थाना नांता मास काइसानि बागै बहुत जरा खाथि ए ति मास काइसा लाइद्रा प्रक्साइ मानानो बरक मास काइसा सागादै सारि दिनि साता जेहेतु नरतो जे मुंबईनि ताबो त्रिपुराव फैसा जे एबारनि जे निनि साजो बाननो जे सुबानाय लुखरावनो तामो सब बरक न तो बेलेखना हामबाय सका मुसु बाखा याव ताका लुखरावनो गाबोन न मास हानाय क्या बिथि रक तुइ फैमानि सारे बिथि सारनाने रहमारक आबो कि फुनुंगारा नांनो अब बिथि रक मानो बिदुं को फुनुंगारा नांनो हंता बिथि तुइ फैमारक ता याबो बिथि तो जा